लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि जाfunghwbai YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै हराव सिमाङाव बिराद मोजां मेकआप खालामनाय नुदों आरो आङो। ओमफ्रायो मेकआप खालामनानै देलायनानै मायाबा मोनसे प्रग्राम जादोंमोन आरोना। ओमफ्राय बे प्रग्रामाव थांनो ओंखारनाय नुदोंमोन। नाथायबा थांनाया थांबाय प्रग्रामाव, अब्लाबो प्रग्राम जोबजासिम थानाय जायासै आरोना सिमाङावहाय। ओमफ्राय बे सिमाङाव देलायनायखौनो मोगथाङावबो बिराद देलायनो गोसो जादों आरो आङो दिनै। ओमफ्राय देलायनानै एसे भिडिअ ओरि बानायस्रानोसै होननानै सानबाय आरो। ओमफ्राय नै दायो आङो देलायगासिनो। दख'ना गोदानबो गानगोन आङो। बे दख'नाखौ आङो खनसेबो गानाखै। बे दख'नाखौ आङो बै जोंनि रौतायावहाय रुमबां दख'ना स्ट'र दंना, बेयावहाय जोंखौ दखान अपेनिं खालामनो लिंहरनायाव लाबोनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय आं सानदोंमोन मा बैसागोआव मिउजिक भिडिअ बानायबाथाय बे दख'नाखौ गानगोन होननानै सानदोंमोन। नाथायबा मिउजिक भिडिअबो बानायनाय जायासै नालाय, बेखायनो गाननायबो जायासै। ओमफ्राय दिनै खनसे गाननानै फट' लास्रानोसै होननानै सानबाय आरो। दख'नाखौ आङो देखायनि। दख'नाखौथ' आं सिगाङावबो देखायखांबाय, होनबाबो खनसे देखायबावनोसै आरोना। बे दख'नाया बेनो माबामोन 2500मोन नामाथाय, बावगारलायलांबायसो आङो। माबा 2600 दं आरो इयाव। ओमफ्राय 2500आव लाना फैदों आरो 2500आव। नै दख'नायालाय गुरै आरामसो। मा दख'ना होनोमोनथाय बेखौ मिन्थिलायलांलाहाय आङो। बारा दख'नानि नामफोरखौ आङो मिन्थिया। जिखिजाया कालार मोजां नुबानो बायलाबायग्रासो आंना। नै समायगोन ना समायाथाय गानना नायनोसै। ओमफ्राय गाननानै एसे फट'बो लानानै दोनसै। ओमफ्राय रिल्सबो बिराद बानायनो गोसो जादों आङो। मुथुनियाव पारमिसन लागासिनो। आं सिम्पोल मोसानाय रिल्सखौ बानायगौमोन, बानायनो लुगैसोदो होननानै। ओमफ्राय मुथा नाङा खस्थ' मोनगोन होननानै बादा होबाय थायो आरो। ओमफ्राय दिनै आङो बानायनो गोसो जाबा रिल्सबो बानायनोसै। जिखिजाया देलायग्रोबाय थानोसै आरो। देलायनायानो जाहांबायानोसै। देलायनो गोसो जानायावनो देलायखानांगौ न' लोगोफोर। माला गिदिर गानसै। दख'नायासो ब्लाउस सेक गैया, माबाल'सो आरो फास्राजों दख'नाजोंल'सो। ओमफ्रायो सायावहाय मेरायदेरनानै लानोसै ओरै नक्लि, खानाय नक्लि, बेफोरखौबो बिराद नांगौ जायो जोंनो। देलायनाया जाहांबाय नै। ओमफ्रायो दायो दख'ना गानसै आरोना। मा देलायनो लुगैयो बे अनजिया। दख'ना गाननायखौलाय माथो नायबावनो, जिखिजाया गानबाय थानोसै सिरि सिरि। गानखांबाथाय ओंखारनोसै र'। दख'नाखौ आङो गानखांबाय, बांबुर बांथुर गानखांबाय। दाथ' आरो बारा फ्रात फ्रितबो जाखाया नालाय, बांबुर बांथुरसो जाखायो दा। ओमफ्रायो ब्लाउसआबो मिलायनायानो गैया। माखौ गानगोन माखौ थागोन बेखौनो गानबाय आरोना ब्लाउसखौ। नै ओमफ्राय आङो देलायनानै रिल्ससो मोनसे लानो लुगैसोबाय। सिम्पोल रिल्स लानोसै आं दाना मोनसे।
एवबो लाजागोन दां मोनसे सेनारिया गोदो गोदायसो बिदि लायोमोन नांगौनि सौदावबाय माहा गारियाव सिफुङाव साबाय गरम बोथोराव सोर मानसिया बेबायदि देलायो दे नङा होनदो सोर देलायो होनबा बे अनजिया देलायो आरोना गरम बोथोराव गोसोनि लुबैनायफोरखौ सुफुंजोबनो थाखायनो खालामबाय आरो ओमफ्रायो भिडिअखौ बाहेराव लानो लिंबाय थादोंमोन आं मुथुआ एसे बादोंमोन गरमाव मानो खस्थ' खालामनो होननानै ओमफ्राय दा आंनि गोसोनि लुबैनाय नालाय मुथुआथ' सिफुङा जासे आद्राबो दोनखानाय नङा ओमफ्राय आंबो लानो गोसोथार नालाय ओमफ्राय लानाय जाबाय आरो गरमबाबो ओरैनो ससे मेम'रिनि थाखाय ओमफ्रायथ' मा ब्लग जाखो बे मिथिला आरो जिखिजाया ओमफ्राय दायो आङो ड्रेस चेन्ज खालामसै ड्रेस चेन्ज खालामनानै एसे फ्रेश जानोसै फ्रेश जानानै ओरैनोथ' फुंनि जाखांखाबाय नालाय जोंहा दायो सानजौफुनि फुङावनो संनाय जाखाजोबो जानाया अब्लाबो सानजौफुराव माबा मोनसे फिसा एवदेरनानै जायो ओमफ्राय दिनै मा बुस्थु एवगोनथाय आं बेखौबो एसे भिडिअ बानायनोसै दिनैनि दिनाव मा जालाङो एसे भिडिअ लालांसै आरो मेम'रि दे बिदिबालाय आं ड्रेस चेन्ज खालामनोसै गरम जाबाय अब्लाबो गोसोआव बिराद गोजोननाय मोनबाय बेबायदि सिमाङा आंना दंबाय थायोमोन ओमफ्राय दिनै मोनसे सिमाङा पुरा जाबाय आरो आङो नै ड्रेस चेन्ज जाफिनबाय ओमफ्रायो मुला भाजा एवनोसै आरोना आङो सान्दुङाथ' बारा गैया दिनै गैनायालाय अब्लाबो गरम बिराद गरम बोथोरानो जोबखायाखै नालाय बेखायनो गरम आरो मुला भाजा एवनायखौनो एसे भिडिअ लालायनोसै मुलाखौ आं दहायनो सायनानै दोनखाबायमोन नै नाथायबा सुथ'नाय जायाखैमोन आरो एबार सुनोसै जिखौथ' एनि टाइम लाफाखाबाय थानांगौ जायो जल्दि फै गिनायसो मोनबाय आं गेसनि टायरा खामजोब्बाय हारसिंनो गेसनि टायरा खामजोब्बाय नै गोसोम जाजोब्बाय मोनामफुंगासिनो हनै खामजोब्बाय नाखाय नै खामबाय फिस होनगासिनो बन्द' खाम आयु गिलु बालुनो आंलाय मा गेस मोनामजोबखो होननानै मोनामसुवा नै बिदि फिस गगासिनो ओमफ्राय टायरानो खामजोब्बाय माथो नै थिंबो खामलांजोब्बाय गिलु बालु बेखौ खेवनांसिगोन बे पाइपआ जाला खेवदो बन्द' खालामखाबायबा जि मोनामगासिनो गेसानो बेखौथ' बेखौ बैयाव मोनगोनदां माथो न' पाइपआ बिदिनो थांगासिनो माबायानो गेसानो बिदिनो गलांगासिनो नाथाय खामजोब्बाय हांगार जाजोबलायबाय नै नाखै नै सोब लिक नायलाय आयु नायलाय नै खामजोब्बाय नै आवलिजोब्बाय आयौ थैगोनलै
आं बोरैबा फायसना मोनबा जि गबाय थागोन बेयो मुला भाजा एवनो फैनाया बरबाद गोसो नुफैबाय नायलाय आयौ दसेनो देखायजोबलाय खैथा गोलाव खामखो बेसेबां गोलाव खामखो मामुरसो हा मामुरसो बबे मामुर बेफोरनो एसे इफोरथिनो लिक जाला जोबदों नाखै नै गेस गनानैसो लिक जादों इन्थ' गेसजोंनोथ' माबा जालांबाय आवलिलांबाय गुदुंना गेसा दे मारिना दोनथ'दो नै आंना मुला भाजि एवनो फैनाया बरबाद जाबाय गेसानो दा भिडिअ'आवथ' देखायलांखाबाय आं देखायनाया गेसानो पाइपआ बोरैबा गेस थांनानै माबा जानानै दंमोन आरोना लिक जानानै गाज्रि जानानै दंमोन आं हाबफायबाला बिराद गेस मोनामदो आरो रुमा ओमफ्राय फेस इरि गाबबाय थादों ओमफ्राय माथि गेस थांदो होननानै बोरैबा नायसनबा बेखौ थब नुसनबाय आरो आं जुदि बेखौ नुसनालासिनो लगायनाय मोनबा मा जालांगौमोन मिन्थिला आं गिलु बालुनो ओरैनोबा बिराद गिनो ओंखारो ओमफ्रायथ' आं मुला भाजि एवनायखौ भिडिअ लानो होननानै सानदोंमोन दाबा पाइपआबा खैथासोआव मोनफायो मिन्थिला आरो उनावहायसो लानांसिगोन जिखिजाया आं बेखौ दैयावहाय सोमना दोनथ'नोसै मुला भाजा नै आंना गाइखेराबो सफैबाय ओमफ्रायो पाइप गोदानबो लगायबाय आरोना नै पाइप गोदानखौ नेथ'बाय थानानैनो मुला भाजिखौ एवनो मोनाखैमोन ओमफ्राय दासो एवनोसै आधा घन्टासो नेनांबाय Hai, habai pergiयाव हाबाय आङो दसे रेस्ट लाखांबाय माने उन्दुनायमोन आरो ओमफ्राय सिखारबाय जाखांखांथ' दसे उन्दुनो लुबैखायो नालाय ओमफ्राय उन्दुनानै दायो सिखारबाय आरो सिखारनानै नै ब्लगावहाय फैफिनलायबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगाव आङो मोसाबाय नालाय सोरबा साननो हागौ बेबायदि देहाखौ लानानै मानो बिदि खस्थ' खालामबाय थादों बेलाय होननानै साननो हागौ आरो सोरबा बिराद खस्थ'बो मोनफानो हागौ नाथायबा बेबायदि एसेबां खस्थ' खालामाखै आरोना आङो बिराद सिम्पोलसो मोसादों मोसाब्लाबो ओमफ्रायो मोसानायावबो आं गाले बार मोसाबाय थायाखै आं मोसानायफोरखौ गाव हारसिंनो बांसिन फर्मुला बानायनानै मोसायो नालाय बिदियाथ' आरो दसेनो जाखायो बबेखौबा खनसे बबेखौबा खननै इदि मोसानाय जादों आरो सङाबो गुसुंथार नालाय रिल्सना ओमफ्राय मोसानायखौबो आङो मुथुनियाव पारमिसन लानासो मोसादों मुथुआबो बुंबाय दे ग्रोब मोसादो होमबालाय मेम'रिबो थाथोंसै होननानै बुंबाय बेखायनो आंबो ग्रोब मोसानाय जाबाय आरो ओमफ्राय आंना दिनैनि ब्लग भिडिअ'आ बेनोमोन आरोना बिराद सिम्पोल जेरावबो थांनाय मानायबो जाथ'खाला नालाय बेखायनो सिम्पोल भिडिअ'खौनो लाबोथ'बाय थानोसै जायफोरा नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो सोरबा बुङोबो नालाय सानफ्रोमबो भिडिअ लाबोबाय था होननानै आं बिदिनो माखौ लाबोबाय थागोनबो जायो न'आव थानानै सोरबा नायनोबो बायो नालाय अब्लाबो आं बानायनो गोसो जाबाय बेबायदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन आरो सोरबाबो सोंहरबाय थायो आब'नि डिलिभारि डेटआ माब्ला बेबि बिराद नायनो लुगैबायमोन ओरैबायमोन होननानै जोंबोलाय बहुद नायनो लुगैबायमोन नाथायबा दा समानो जाथ'वाखैबा माथो खालामनो समखौबो नेथ'नांसिगोन नोंथांमोनाबो नेथ'दो जेब्ला सम जागोन अब्लानो गासैबो फारि जालांगोन आरो जिखिजाया मानो नोंथांमोना जोंनि मोजांखौ हास्थायब्लानो जाबाय जेब्लाबो इसोरनियाव आर'ज गाबना होब्लानो जाबाय जाहाथे जोंनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायफोरा मोगथाङाव एकदम साक्सेसफुल जाथारथों आरो जोंबो अरायबो आर'ज गाबो साक्सेसफुल जाथों होननानै आरो फोथायनायबो दङ साक्सेसफुल जागोन होननानै नाथायबा इसोरनि लिरनायखौथ' रावबो खोमोरना लानो हाया नालाय बेखायनो इसोरा जोंनि खाफालाव मा लिरदों बेनो जालांगोन आरो
मोजांखौनो लिरदो जानो हागौ इसोराबो साननानै लाबाय बाय बाय